खोथाया जाहैबाय दाख्लैफोर एसे ओंखारदों नालाय जे चन्दन ब्रह्मआ एमएलए मोनैनि खुद्रिनानै दङ गतिके बेबो बिपिएफआव फैफिनसिगोन बे खोथाखौनो आं बारे बारे बुंदों एमएलए नांगौ होननानै आं माला दरखास्त होआ एमएलए एमपि जानो थाखाय आं माला इउपिपिएलआव जइन जाया आं जुदि इउपिपिएलआव बे खारनाव जइन जादोंमोनब्ला फैदोंमोनब्ला आं दुखु मोननाया स्वाभाबिकमोन खारन बे उद्देश्यआव आं फैयाखै खौसेथि थालायनानै गसङाब्ला जों गोग्लैगोन खौसेथि थायोब्ला जोङो गसंथानानै थानो हागोन बड'फानि जि बोसोन बे खारनावसो आंजों लोगोसे हाजार हाजार जोङो दिनैहाय जगदान होनानै थांनाय एमपि इलेक्सनाव ज' जाजाय जोङो देरहानाय आरो अदूर भबिष्यतआव जोंनि जातिनि खौसेथिखौ मिजिंथिनानैसो जों दिनैहाय ज' खामानि मावदों आरो दिनैहाय थांफिननायनि खोथा गैया व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय सानोब्ला गोसोआव दुरबल जायो आरो आघात मोनो व्यक्तिगत पावार पलिटिक्सनि थाखाय आं जिहेतु इउपिपिएलआव फैयाखै गतिके आंनाव आघातबो गैया दुखु मोननायबो गैया आङो एकदम हासि खुसि फुर्ति मोजाङै दिनै इउपिपिएलआव केम्पेइन खालामबाय थादों रिजनेल सेन्टिमेन्ट गैया होननानै बुंदों सोर मा बुंदों आं बेखौ मिथिया मा नोजोरजों बुंदों माखौ नायनानै बुंदों आरो बुंग्राफ्रा रिजनेल फिलिं रिजनेल सेन्टिमेन्टआ माखौ होनो जाय बुंदों बिथाङा बिनि एक्सप्लेनेसन इनसाइड इन डेप्थ गोथौथिखौ मा बुजियो बेनाव सोंग्रोनांगोन थेंक इउ चिरां दुवारावथ' मोजांखा आरो साबसिन एमपि इलेक्सनाव जिखिनि एसे एनै कयेकटा पकेटाव मानसिफ्रा बुजिनायाव एसे आन्दायदोंमोन कनफिउज जादोंमोन बे गैला गतिके बिराद मोजाङाव बहाय माने भटआ इउपिपिएलआ भटआ मोनगोन बेखौ एकदम क्लियार जाबाय आरो बांद्राय रायजो राजाफ्रा दिनैहाय सोंनो नागिराखै जि नुदों बुजिखाजोबनाय मानो इउपिपिएलआव दिनैनि बाइ इलेक्सनाव भट होनांगौ आंनि बुजिनायाव आंनिख्रुइ साबसिन आइ आफा रायजो राजाया बुजिनानै दं गतिके जों बांद्राय बोफ्लेनानै एबा बुजायलायनो गोनां जायाखै प्रयजन जायाखै बे मोजां मोनसे साइन दा गतिके एकदम रेडि आरो बे बर' रायजो राजाल' नङा बहाय थानाय जेसेबां ओनसोलनि जाथि जनगोष्ठी बयबो एकदमबारे मोजाङै भटखौ होगोन इउपिपिएल 4 बोसोराव इउपिपिएल सरकारा रायजो राजानि थाखाय मा मावना होदों माबे सेक्टर बहाय सेक्टर थायो मा गाज्रि मावदों बिदिबो सोंफिननाय थायो खोथाया जाहैबाय परिबेस परिस्थिति बे मोनसे सेक्टर एबा बाहागो हायाव माखासे उन्नयननि खामानि बे मोनसे बाहागो ओमफ्राय माखासे जोंनि सोलोंथाइ बिथिं बेबो मोनसे सेक्टर हारिमुवारि बिथिं बेबो मोनसे सेक्टर गेलेनाय बिथिं बेबो मोनसे सेक्टर गुबुन गुबुन जाति हारि माहारिनि गेजेराव मोजां सुसम्पर्क खालामनाय बेबो मोनसे बाहागो बेबो मोनसे सेक्टर दा फंसेयै मा गाज्रि मा मोजां होनोब्ला फंसेयै बिनि सोंनायनि फिननायाव हयथ' मोनसे जवाबजों बियो क्लियार जानाय नङा मोनसे फिननायजों जानाय नङा आङो फंसे रावै बेखौल' बुंगोन जथेस्थ' मोजां खामानि मावदों आरो सेस्थायाव दङ मोननै खोथा मावनो इच्छा गैखाया बे खोथाया मोजां नङा इच्छा दं माखासे सम परिबेसनि थाखाय हयथ' माखासे खामानिया स्ल' जादों बहाय हयथ' रायजो राजाफ्रा बयबो बुजियो खिन्थु इच्छायानो गैया नायसनथारा बेथ' खोथाया गाज्रि दा गतिके इन्टेनसन उद्देश्य सिंनि जि इनसाइड मावनायनि सेस्थाया बयहाबो दिनै जे दैदेनगिरिफोर दङ मानाव गेदेर चिफनिफ्राय आरम्भ खालामनानै इएम बिथांमोना जथेस्थ' सेस्थायाव दङ आरो गोबां खामानिखौ दिनै मावगासिनो दङ आरो साबसिननिफ्राय साबसिन रेजाल्टखौ जों मोनबाय थागोन हा पाट्टा राननायखौ बिटिआर सरकारनि हा पाट्टा राननायखौ होआ बा 3 बोसोरनि भेलिडिटि बिदि बुंलानाया थिग नङा मोनसे प्रेक्टिकेल एबा बास्तबता जानांगौ खोथाया एसे आवगायथिं थांनांगोन जेला मोनसे समावहाय हाग्रानि हाखौ होनाय जादोंमोन बे समावहाय बे हानि पाट्टा राननाया भुवा होननानै बुंदोंमोन दा बेफोरजों कयेकटा रेफारेन्सआव कयेकटा फुराना खोथाखौ लानानै बुंनाय रावफोर बायदि आङो सम सम मोनो खारन आवगायाव आं जि दंमोन दा ओरै दङ